Hello, good night, everyone. Welcome to my YouTube channel. दिनै आं ओरैबायदि टपिक लाबोगोन जेन दा जोंनि बे सोमजिबाय थानाय थासारि जेनेबा बोथोरनि बेफोरनि सोमोन्दै दाथ' ओरैनो कर'ना भाइरासनि थाखाय बिराद स्ट्रिक्ट जागासिनो डेन्जार जागासिनो आरो जोंना बे डेन्जारनिफ्राय जोङो कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नायनि थाखाय माखासे आङो मोटिभेसन एबा माने फोरमायनाय जागोन आरो दा बिनि थाखाय आरो जेनेबा कर'ना भाइरासआ जोंना ओरैबायदि मोनसे जिनिस ना बेयो दा जोंनि पाब्लिकफोरनि सायाव बिराद हेरेसमेन्ट खोलैनाय बायदि जागासिनो आरो लोगोसे माखासे जोंना कर'नानि भाइरासजोंबो कर'ना जानायजों माखासे जिउबो गोमागासिनो लोगोसे बेनि थाखाय आरो लोगोसे आं बुंगोन दिनै 80% फोथायो 20% फोथायो आरो कर'नाया मानि थाखाय फोथायनो हाया होनबा 80%खौ जेब्ला जों नुगोन ना जेब्ला जों नायगोन अनेक जायगायावनो जों नुबोनाय आरो भाइरेल जाबोबाय थानाय नुगासिनो दा बे हिसाबै आं बुंनाय जादों आरो लोगोसे आरो बे नंगौखौबो रियेलखासो बे नंखायखौ जों माब्लाबाबो भाइरेल खालामनाय जाया आरो नंगौखौसो जों भाइरेल खालामनो हाखायो दा मेन टपिकआ जाहैबाय जोंनि बे बर'फ्रा आरोना जेनेबा जोंनि हारिनि सुबुंफ्रा जोङो मोजाङै मोजां सांग्रां थालायनांगौ आरो जाहाथे बे जों कर'ना भाइरासनिफ्राय जोङो बारग'नो हायो एबा गोजानाव थानो हायो आरो दा बिनि थाखायनो फंनैसो बुंनाय जाबाय लोगोसे जोङो जायफोरा स्टुडेन्टफोर दा जेनेबा मेट्रिक फाइनाल लोगोसे ओइस फाइनाल लिरनो गोनांमोन बिसोरो जाहाथे एगजामखौ पस्टपन खालामदों होननानै बिसोरो ओरैनो गोदाव सोराव बेखार थालाबायनो थानाङा आरो मानो होनोबा जोंहा समजों खारफानो रोङाबा जोंहा लाइफआव साक्सेस जाया जायो माने जोङो मोनसे थांखिखौ होसोनायाव जोङो गालिननो गोनां जायो आरो समजों खारफानो रोङाबा बेनिखायनो जेनेबा नोंसोर टाइम थानायावनो जोङो बे एगजामखौ होनो थाखाय जों थियारि जानानै थाखानांगौ एगजाम जाखानाय नंला बिदिनो ओरैनो पास जाखासिगोन होननानै साननानै थानो नाङा आरो जेनेबा बे एगजामनिफ्राय जोङो माखासे जोङो हेबिट सोलोंना लानो हायो लोगोसे जों माखासे गावनि नलेजखौ बारायनानै लानो हायो आरो लोगोसे जों सोलोंनानै लानो हायो आरो जोंनि बे मेन खामानिया जाहैबाय जोंनि सोलोंथाइनि बेलायाव आरोना बेवहाय जोंनि मेन खामानियानो जाहैबाय लिरनाय दा लिरनायनिफ्रायसो जोङो माखासे रोङैफोर जिनिसफोरखौ जों रोङो आरो लोगोसे जों सोलोंनानैल' रोङा आखाइजों स्पिड खालामनाय एबा लिरनायनि गेजेरजोंसो जों माखासे जिनिसखौहाय जों रोंनाय जायो आरो बेफोरबायदि दा बेनिखायनो जेनेबा जायफ्रा मेट्रिक लिरगोन हायार सेकेन्डारि एगजाम लिरगोन बिसोरो जेब्लायबो सांग्रां जानानै थाबानो जाबाय बि प्रिपेयार जेब्लायबो सांग्रां जानानै थाबानो जाबाय आरो जेनेबा जोङो बे एगजामनिफ्राय बारग'नो हानायनि थाखाय जों माखासे जोंनाव पावार थाखानांगोन आरो जेनेबा बे एगजामखौ लिरनानै जों पास खालामनो हानायनि नोंनावहाय गावखौनो गाव बिसास फोथायनाय लानांगोन आरो नोङो बेजों लोगोसे नों नाजानाय थानांगोन मोनसे थांखिखौ जाफुंहोनोबा दा जाय मानसिया ओरैनो नाजानाय गैयालासिनो ओरैनो उमुखखौ मावगोन उमुखखौ खालामगोन बिदि जानाय नङा आरो लोगोसे प्रेक्टिकेलि जोङो आखाइजों जोङो मावथारनांगोन आरो जेनेबा एगजामपोल हिसाबै बुंगोन जोङो मोनसे खामानिखौ जेनेबा नोङो आबाद फोथारावनो होन नोङो माइ गायनोसै देग्लायनिफ्राय आं माइ गायनोसै होननोसै नाथाय नोङो माइ गायनोल' होनदों खुगाजोंनो बुंदों नाथाय नोङो आखाइजों आथिंजों नोङो माने खामानिखौ मावाखै आरो नोङो बिदिनो बेफोरबायदि मावाबा जों बोरैथो दैज्लाङाव माइ गायनो हाखो नोङो हायानो नोङो हालौजेनाखैनोबा नों बोरैथो माइ गायनो हानाय जादों दा बेनिखायनो जोङो कर'ना भाइरास बारग'नो थाखाय लोगोसे जों गाव गावनो सांग्रां जानानै थाबाय जाबाय आरो जोंनि बर'फ्रा मानो होनोबा दानि कर'नाया ओरैबायदि जिनिस आरो
दा बे समावहाय जोङो आरो लोगोसे मा जोङो मास्क जेब्लायबो एनि टाइम जोङो थाफानांगोन कर'नानि थाखाय आरो जाहाथे जों लामा ओंखारनाय ससेयावहाय जोङो पुलिसफोरजोंहाय जोङो माने बुंजाया एबा जोङो बुजाया रायजाया आरो लोगोसे फाइन फोनांजाया बेनि थाखाय बुंनाय जादों। लोगोसे जेब्लायबो जोङो गावखौनो सांग्रां लाखिनांगोन ओरैनो लोमजानाय गुजुनायफोर थाङोबा नोंसोरो न'आवनो थाबानो जाबाय आरो बाहेरायाव ओंखारनो नाङा। जै नों बाहेरायाव ओंखारनायाव बोरैबा पुलिसफ्रा जेनेबा बेफोरबायदि लोगो मोनसनबाथाय पुलिसफोर लोगो मोनबाथाय बिसोरो मा बिसोरो ओरैबायदि बुंगोन ना नोंहा कर'ना भाइरास दं होननानै सन्देह खालामनायजों लोगोसे मा नोंखौहाय कर'ना टेस्ट नायनाय जागोन आरो बेफोरनि गेजेरजों आरो लोगोसे मा जोंना मोजां खाखौबो बिसोर गाज्रि खालामनो हायो गाज्रिखौबो बिसोर मोजां खालामनो हायो आरो ओरैबायदि जोङो साननो गोनां जानानै दं। जों गैयै गोरिब न'खरनि सुबुंफोरा आरो सांग्रां जानानै थाबानो जाबाय। लोगोसे दा आं बारा बुंला आरो सब बुंनाय जाबाय। लोगोसे आरो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामनो सानो जोंनि बर'फोरा मानो जेनेबा गाव गावनि बर' हारिनि इउटुब चेनेलखौल' साबसक्राइब खालामनानै लालाय लाया जाहाथे जोङो बयबो गावजों गाव हेफाजाब होलायोबासो जों माने जोङो मोनसे थांखिसिम सहैनो हायो आरो ओरैनो जों बयबो गाव हारसिङै जोनोम जायाखै बिमा बिफानिफ्रायसो जोङो बिमा बिफानि अननायावसो जोङो मा जोङो जोनोम मोनदों आरो दा बेनिखायनो जों बयबो बुजिलायबानो जाबाय बर' हारिनि सुबुं माहारिफ्रा दा जायफोर नायदों आंनि भिडिअखौ गिदिर जा उन्दै जा बेफोरो आंनि भिडिअखौनो अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामो लोगोसे आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोरनो लोगोसे बयनोबो बेफोरबायदिनो मटिभेसन होबाय थानो लोगोसे मा जेनेबा मोनसे थांखि मोनसे जोंनि बर' हारियाव प्रब्लेमखौ जों सल्भ खालामनो थाखाय नैबे इउटुब चेनेलखौ खुलिनाय जादों। मानि थाखाय होनबा जोङो माने जाय मानसिफ्राना ओरैनो बेखार थादों दा बेफोर मानसिया ओरैनो बेखार थास्लायस्लाय नैबेबायदि जों आं बायदि ओरैनो इउटुब चेनेल खुलिनो हागोन आरो मानोना जोंहा ओरैनोथ' गेम गेलेनायखौ जों ओरैनो बेखार खामानियाव गारगारनाय जायो आरो बेनि थाखायनो लोगोसे जोङो बेफोराव थानानै जोङो गाव गावनि जिउखौबो दालांनो हागोन आरो लोगोसे मोजां मोजां टपिक्स लाना फैनो हागोन जेरै माखासे आउट नलेजफोरखौ नोङो सोफादेरनानै होनो हागोन आरो दा बेखिनियानोसै लोगोफोर अननानै बयबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय दा बुंनो बाय बाय।